हाय गाइस, नोंथांमोना माबायदि दङ? आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बे समाव आङो दंफैयो बाथौ रिजर्ट क'क्राझार। बाथौ रिजर्टआव बेरायफैदों आंनि पेसेन्जारफ्रा। बे समाव नोंथांमोना नुनो मोनगोन बाथौ रिजर्टनि सिङाव मा दङ, मा खालामो, आरो मा मानसिफ्रा फैनानै मा खालामनानै टाइम पास खालामो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। बे सिङाव आं फैनानै नुबाय गथ'फोर गेलेग्रा मोनसे पार्क दङ। बे पार्कआव गोबां गथ'फोरा गेलेगासिनो। गथ'फोरल' नङा, गिदिरफ्राबो गेलेगासिनो दङ। आरो बेयाव मोनसे ट्रेनबो दङ, नायनो हागोन। बे ट्रेना गिदिङो, मोनसे जायगायाव गिदिंनानै बेरायनानै गथ'फोरखौ खुसि खालामो। नोंथांमोना नायदो, बेयाव गथ'फोर जिरायनाय नुनो मोनदों। गथ'फोरल' नङा, बिनि बिमा बिफा बिदि जिरायनानै केमेरा खेबगासिनो, भिडिअ लागासिनो। नोंथांमोना नायदो। जायफ्रा बे गथ'फोरखौ बेरायनो थाखाय, खुसि खालामनो थाखाय लांनो गोसो दङ, नोंथांमोना बेयाव लानानै थांनो हागोन। बेयाव नोंथांमोना जानाय लोंनायजों लोगोसे गथ'फोरखौबो इन्जय खालामनानै लाना फैनो हागोन आरो जुदि नोंथाङा जानो लोंनो गोसो गैयाब्ला बेयाव गथ'फोरखौल' बेरायहोनानै लाना फैनो हागोन आरो। सिङाव गोबां गिदिर पार्किं दङ। बेयाव पार्किं दोननानै नोंथांमोना गथ'खौ गेलेहोनानै लाना फैनो हागोन। आरो सिङाव जुदि नोंथांमोना जानो लोंनो गोसो दंब्ला बेयाव गोबां डाइनिं हल दङ। नोंथांमोना नायलांदो, डाइनिं हल दङ। ओमफ्राय नोंथांमोना जानो गोसोबा डाइनिं हलाव जिरायदो। जिरायनानै नोंथांमोना मा जानो गोसो अर्डार खालामबानो जाबाय। अर्डार खालामबानो वेटारफोरा नोंनि अर्डारखौ लानानै नोंसोरनो होफैगोन। बे समाव टिकेट काउन्टाराव फैबाय जोंनि पेसेन्जारा। ओमफ्राय आंबो उन थांफागासिनो नुबाय बेयाव सासेयाव 50 रुपिस लिरनाय दङ। पार पार्सन 50 रुपिस। जोंनि पेसेन्जारा होबाय, मानोना जोंनि पेसेन्जाराव सासेल' गथ' दङ, ओंखायनो 50 रुपिस होबाय बिथाङा। 50 रुपिस होनानै बे गेलेग्राफोराव गेलेनानै बे जायगानिफ्राय जोङो ओंखारलांनोसै। मानोना जोंनाव बांद्राय सम गैला, मोनाथारनोसै। About 5 o'clock इभिनिं टाइम। दा जोंनि पेसेन्जारनि गथ'आ फार्स्ट टाइम बेबायदि गेलेफेरनो मोनाखै। नोंथांमोना नायदो, गोजौआव गाखोनानै बे दुद्रुब बोनाय, गिदिं दुद्रुब बोनायखौ फार्स्ट टाइम गेलेजेनबाय। बेबायदि गोजौनिफ्राय आखाइ होगारनानै बिदि दुद्रुब बोनानै गाहायाव फैनायखौ नुनो मोनदों। बिदिनो गोबां गेलेग्रा बिदि दङ। गाखोनाय, स्टेप बाय स्टेप गाखोनानै गोजौआव थांनानै दुद्रुब बोनाय, बिदि खेला बियो। ओमफ्राय बेखौ गेलेनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनाबो बिदि गथ' दङब्ला गेलेनो लाना थांनानै देखायनो हागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों? बे रिजर्टनि बिगोमायानो जाबाय जोंनि आगुनि फार्मार CEM हाग्रामा महिलारि सारनि प्राइभेट कम्पानि। दा बेयाव गोबां मानसिफोरा खामानि मावगासिनो दङ। जोंनि बर'फोरानो, जोंनि लोगोफोरानो, गोबां सुबुंफोरा खामानि मावनानै दंगासिनो। मासाव 15,000, 8,000, 10,000 बिदिनो खामायगासिनो दङ। जोंनि लोगोफोरा बेयाव सिकिउरिटि गार्ड मावगासिनो दङ।
सोरबा ओंखाम संदों, सोरबा रेस्टुरेन्टाव मावदों, सोरबा सिकिउरिटि गार्डआव, सोरबा ड्राइभाराव। गोबां मानसिफोरनि न'खरा बे रिजर्टनि जुगिदि सोलिगासिनो दङ। ओंखायनो थेंक इउ होबाय हाग्रामा महिलारिनिसिमबो। बिदिनो जोंनि गिदिर सुबुङा बेफोरबायदि खालामनायावबो जोंनि गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा जायो आं सानो आरोना। नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो दं नायलांबाय थाबानो जाबाय होननानै, आरो जायफ्रा नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरबोनाय जाबाय। बिदिब्ला बाय बाय। इयुनाव आरो गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन। बे दैज्लां समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे माइ गायनाय हालेवनाय भिडिअ लाना फैनो थाखाय थाग थियारि जाबाय। नोंथांमोना गोसोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, बेल आइकनखौ थुनानै लादो। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो थाबा नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै रिप्लाइ होनानै जोबोद गोसो खुसि मोनो। ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट होलांनो थाबा। आरो जायफ्रा बे रिजर्टआव फैफेराखै, बेरायनो फैफेराखै, नोंथांमोना बेरायनानै थांनो हागोन। आरो सानदेआव फ्रि, फैसा होनांनाय नङा। गथ'फोरनि थाखाय जा 50 रुपिस लायो बे फैसाखौ होनांनाय नङा। मानोना बे सानदेआव पार्टि थायो होननानै बुंदों। नोंथांमोना बेरायनानै फैनानै इन्जय खालामलांनो हागोन। आरो जायफ्रा नुखाबाय नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै गालांनो हागोन। गथ'फोर गेलेगासिनो नायदो, बिदिनो गेलेगासिनो दङ गथ'फोरा। नोंथांमोना माबायदि नुखो बे भिडिअखौ नायनानै अननानै कमेन्ट खालामदो। बे समावनो रिजर्टनि सिङाव मोनसे गिदिर सुइमिं पुल बानायगासिनो दङ गथ'फोरनि थाखाय। जायफ्रा सुइमिं पुलाव दुगैनो गोसो दङ बिथांमोना बेयाव दुगैनो हासिगोन। रेडि जाथ'वाखै, इउज खालामथ'वाखै बे सुइमिं पुलखौ। बे सुइमिं पुलाव गोबां प्रसेस सोलिगासिनो दङ, गोबां खामानि मावगासिनो दङ। बे खामानिया जाजोबबानो, कमप्लिट जाजोबबानो बे सुइमिं पुलखौबो स्टार्ट खालामसिगोन आरोना। बे सुइमिं पुलनि दैखौ फुरा चेन्ज खालामनो हानाय सिस्टेम बानायगासिनो दङ। दायो जोङो बे जायगानिफ्राय ओंखारलांनोसै। बै सैमा लेंग्रि थाबायगासिनो दङ बैजों। सैमा अके, नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ। नैबे जाबाय ड्रयिं, टाइल्सजों बानायनाय बेयो ड्रयिं। बेयो आर्ट माबाजों नङा, पेन्टिं खालामनाय नङा, बेयो टाइल्स, कालारफुल टाइल्स, अस्ट्रेलियानिफ्राय लाना फैनाय टाइल्स, बेजों बानायनाय। बेनो डाइनिं हलफोरा बिदिनो, बे फिसा फिसा न'आ गासैबो डाइनिं दङ। बेयाव नैबे